खुलुमबाय जाबाय बियामोन आंनि संग्रा गारा इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायलायबाय नैबे ओंखाम संग्रा बायला जिल्लानिफ्राय आरोखि एकदम दा आङो नै साराय जानगासिनो माबा लावजों आलुजों ओंख्रि संसैनि जोंना न'आ ओरैनो सोंजोबनांगौ आरोखि दाउआ ओरै बिरखो सेस न'खौ धुलाय खालामजोबो एकदम थोरसि सुखानायफोरानो थाला एकदम बिरखो एकदम अबस्था गैयै खालामो आरोखि आंनि टेबोलखौ ओमफ्राय जों दिनै थांनो नागिरदों बिजनियाव थांनायनि जाहोनानो जाहैबाय जाहोनखौ खोन्थायाबाथ' आंना एकदम माबायानो जाखाया ओमफ्राय जाहोनानो जाहैबाय फिसाजोफोरनि ब्लाड ग्रुप नांगौनो बे ब्लाड ग्रुपखौ चेक खालामनो थांनो नागिरदों आरो आं ओमफ्राय एसे एनै फिसा फिसौ खामानिबो दङ बिजनियाव बेखायनो बिजनियावनो थांसै उलुबारियावबो जायोमोन आरो ब्लाड ग्रुप नायनायालाय जेबो नङा ओमफ्राय होमबाबो बिजनियावनो थांथारसै खेबसे थाला खामानिया जोबखानायनि आरो बेंक एकाउन्टबो खुलिनांगौनो मानो एकाउन्ट खुलिलाबाय थानो होदोंथाय आं मिन्थिया एकदम एकाउन्टआ सासे देरनायावबो जि थांलाय फैलाय खुलिबाय थानांबाय आं ओमफ्राय खुनुरुखुम जाबाय ओमफ्राय आरो दा फिसाजो उन्दैनिबो नांबावगौनो ओमफ्राय जिखुनु जाया खुलिनोसै जेब्ला खुलिखानांगोन सरकारनि नेम माथो खालामनो खुलियाबाबो जानाय नङा ओमफ्राय मानो खुलिलाबाय थानो होदोंथाय आं बिराद जारलासो मोनबाय दे एकदम ना मा हाबगोन फैसाफोर हाबगोन ना मागोन फैसाबो हाबा माबो हाबागोन थांलाय फैलाय खर'सल' आरोखि बिराद जारलासो मोनबाय खर' गुदुंसो मोनलायो आं एकदम गोसोखांबानो एकदम खामानि गालाय गुजायबाबो गारनानै थांनांसिगोन जिखुनु जाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायनानै थादो आरो चेनेलाव सोरबा लोगोजों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो साराबा जाखांलायबाय साराबानो एकदम बुंलांबाय थादो ना मा होनो जाबाय जायामोन एकदम भिडिअखौ जोबजासे नायदो एसे इन्टारेस्ट खालामनो नाजागोन आरो आं दिनै हेपि हलि जाबायदि फैयामोन आंथ' गोसोआवनो गैयामोन दासो गथ'फोर खारलाबायनानैसो फैनानैसो जि गोसोआव फैबाय आरोखि दिनै हलि गायदा आं थांदो हलि लायदो सानैजों गेलेनोसै आबो गेलेया थांनोबा लायदो मा ट्रेक्टर हालेवबावनांगौ थां दिनै हलियाव लायदो हेपि हलिबो होनफिनासै आयै मालायफोरना हौवाफ्राबो एसे हेपि हलि माइ सुइट हार्ट माइ डार्लिं लायो जोंना हेपि हलि होनबाय धाथ होनबाय मा बिलाय आयु बेफोरखौसो हौवा होनो दा बेफोरखौसो अननाय होनो बेफोरखौसो हौवा होनो जिखुनु जाया हलि सलि बार होनो आंना बे ओंख्रिया मोनबाथाय जानोसै दुमब्रां थांसैलाय बिजनियाव दुमब्रां थैगोनसै हेपि हलि होनबाय धाथ होनबाय बिदि थैगोनहाय आयौ मोदायसो जाबाय मोदायसो नुबायथ' नोंखौ मोदायसो जासिगोन नोङो नुवाखै माबायदि आयु सोर फोननाय ओमफ्राय हारसिं हारसिं फोनना लादों थैगोनलै थांनो आथुर जादों बिस्रा मा जादों नुवाखै नायदो दोनथ'नाय मोखां सुनाया खाराखै नाम्बार मोजां सु देलायखांबाय रेडि जाबाय नै दोनना हरनाय एसे सुख्रिफ्राबो थांफागोन आरो दिनै थ' जि बुरजा जाखाबाय नै गोलाव इसिबां बेयाव डाक्टार हाबफैनांगौआ मामुलि नङालै ने आयु हस्पिटालावथ' जायासै नै फैबाय जों एकदम ना बाजार खाथियाव प्राइभेटबाबो खालामलांसै फैनायाव फैबाय जेला खालामलांखानोसै होननानै बेयाव फैबाय जि लेथ्रा जायगाया बारा साफा नङा मेथाइ जानो बिगासिनो लाइक गैया जों मा होनदों लाब गैया लाब गैबावासो जाहैदों गावस्रा मानो लाब गैया मानो लाब गैया होनदों मेथाइ मोनजायैनि थाखाय खामानियानो जायाखै मोनसेबो आरो मेथाइ जानो दावराव दा गाबगोन गाबनो मोना दे बिजि थुबा गाबगोन फिसाल'सो थुयो फिसा थुनानै थै बहनो ब्लाड ग्रुप नायनो नागिरदों आरो जों गोथाव जानो नावनाय गासुलि गावदां जानायल' लेथ्रा मासे लेथ्रा नोंलाय आरो इदि होलाया ओइ नाम्बार थाद' ओमफ्राय बिदैया साम'से जानांगौ चावमिन जानोमोन नो बस्था नांजोबबाय साला चावमिना थगायजाहोबाय रुटि गांसे गांसेनो जाहो टेस्टि गस्लायाव नांजोबबायबो ओइनै गस्लायाव नांजोबबाय नायनाय ओइनै लेथ्रा जाजोब्बाय फुल जाजोबथारमोन आरो दिनै खालिथार मा गोथाव दे नाम्बार थाद' माबायदि खालामो बिसोरो आयौ ओइनै
हलिनिनो थैगोनसो सेंग्राफ्रा फोना थांजोब्बाय आयु जि मोजाङाव सोर दर मारिलायना थाखोमादोंमोन आरोखि आङो ओमफ्राय जि दरजा खनायाव थाखोमागासिनोसै बिसोरो इनि ससमाया आंनाव गुस्था गिदा थांबाय साला होननानै ओंखारलायबाय आङो दर फांनायखौ बिदिनो थांबाय बिसोर गावस्रा मा होननानै नुहुरसननांगौ आं बिसोरखौ गोबोर गारनो होननानैसो ओंखारबोलायदोंमोन आं नै बारियाव थांनो होननानै गोबोर गारनानै बारियाव थांसै होननानै थाबाय आरो आं दिनै थांबाय होननानै ओंखारलायबाय बाबायदि खाराब मानसि बिसोरो हा गैया फोना आंहा बारियाव थांसै आङो दा बारियाव एकदम उग्र बिफां मोननायखौ गायनो फैदों आरो जोंनि बारिया दासो गय जाहांदों एसे एसे सिगाङाव खालामनानैबो मोनलायसिगौमोन नै आगोलथिं ओरै जाबाय आरो थ्रुफैसिम बिगाथामसो जागोन खोमा बारिया बेखौ जावखुदों आं बेखौ मेंग्लिजोब्बाय मेंब्रांब्राङैनो जावफुगासिनो आरो मेंबाय नैबे गायथिं जावखुदों आयदै मैदेरनि बोलोसो दंखायो आंनाव देन्जारसो दा गावखौ खेबनाय खोनाबा रागा दंबावोसो जावस्रिन माबा सोनस्लिबनानै गयाव ज' ज' होदों आरो इनि गायहा नैबे मुराखौ जावखुदों गायथिजों